गेदेरा माबाफोर बुंदों नामा? This is big, beautiful place. अच्छा ठीक है थाबायना माबायदि नोंखो हाब्रु बारि बारि Danger खस्थ' बाला ओमफ्राय नों अबावबा बिल्डिंफोर लुहांदों होनदों जाहैबाय इयाव ओरैनो लुगोन ओरै हटेल ओरै बिल्डिं ओमफ्राय ओरैहाय एकदमबारे मा होनो बिल्डिं थाग्रा न' बिदिनो टुरिस्टफोर फैबाथाय आरो थारमाने लस ओरैबायदि डेभेलप जागोन मोनसे समाव बेयो माने मिथिबायना जाथ'वाखै आरो जागोन लासैनो 5 बोसोरसोनि उनाव हाब्रुखौथ' बुंनो नाङा ओमफ्राय लामाखौ अखा हाबालाय जाखायो बयबो जेराव जिखुनु बिल्डिं खालामगोन मा खालामगोन होननायखौ खोनाखाबाय देनां नोंथांमोना जाय थाफैयो फुरा ए टु जेड प्लेनिं लाखाबाय नोंमोना देनां थाफैनो हागोन आरो ना खुनु खोथा गैला वेलकाम बेक टू द चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि दैमाल ब्लग इउटुब चैनेल आरोबाव मोनसे गोदान भिडिअ गासिबो बनाय गोबावनि उनाव गाइस ओमफ्राय दिनै आं मोनसे जोबोद हिट भिडिअ लानानै फैदों दिनै भिडिअआ जोबोद हिट जानाय गावफोरखौ नायना ला नोंथांमोना माबायदिखा नायनानै मिथिखाबाय जानांगौ एसेबाबो तो आं दायो सिमला सेरनि मोनसे माबायाव फैदों आरो ना ग्रासलेण्ड नोंथांमोना नायनो गोसोआव नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि खोन्थालांबाय थागोन आरो ना तो नाय what the view oh my god बेयाव सानै रिल्स बानायगासिनो दङ नायनांगोन नोंथांमोना ओमफ्राय नाय भिउ माखाखौ साइकेल साबिं खोमा लाबायनो आं गिमाखाया बैयावनो दङ आरो ना साबिं खोमाबाय हा माने साबि गोमाखो बाय सेलफि लादो आंखौ लाफानाय सोर सासे खामानि साबिखौलाय सुप्रिया खामानाय नै खेबसे सेलफि लाबोनाय सेलफियाव साफातान दा साइकेला बैनो जाहार बारियावसो दङ सान्दुं नुबा मोजां नंगौमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा अखा हानानै नै गुनलेले जाबाय बे जाबाय बिनानावफोर आंनि बिनानाव सानैबो नायना नोंथांमोना नाहरबाय खेबसे नाय माबायदि मोनदों गोसोफोरा बिराद साफा आरोना नाय सान्दुं दुंनायबा एसे मोजां जाबावोमोन ओमफ्राय दा माबा सान्दुं दुङाखै आरो ना अखा हाबाय दासो ओमफ्राय दासो हागादों एसे रेस्ट लामायाबो ओरैबायदि दोबथिंग्राया नै जे खोन्थानो हागोन नामा माबाफोर माबोरै जायगाफोरा नायनोथार हांख्लाबग्राया रिल्स बानाय नायदों नामा नोङो मा सल' फुराना नै लोगोफोर बिदिनो देखावनांसिगोन आरो ना माने थालाखौनो साबिखौनो खावना लाबायनो बिनानावमोना साबिखौनो खावना लाबाय नै अन्थाइ नागिरना मोनैनि बिदिनो देखावनो फैबाय आं लोगोफोर अखा बासिगोन आरो ना बेखायनो थब थांनांसिगोन जायगायाबो एसे गोजानानो जों थाबायनानैसो फैदो बिराद हाब्रु दङ नालाय ओमफ्राय जायगाया बेनोमोन ओमफ्राय दा दै दंजोबो ना बेखायनो बारा थाबायनाय जायासै आरो लोगोफोर नायना लादो जायगाखौ वाटार भिउनिफ्राय नैबेयावनो दं साइकेला बिनानावमोननि जों थाबायना फैदो ओमफ्राय बिसोर फैदो ओमफ्राय साबिखौ खोमाना लाबाय दा देख'नांसिगोनसो नै मारै देखौमोनथाय बेयाव देनाबानो गयो खोमालै सिखावफोरासो रोंगौमोन बा खेबसे देनायावनो गेवबाय आसरित नै लोगोफोरा नालाय खेबसे देनायावनो दालाया गेवखाबाय आरो ना खामानि होदो बियो ओइ खेबसे देनायावनो गेवबाय थालाया जाबाय गाइस खेबसे देनायावनो गेवबाय थालायानो दुब्लिगासिनो खोमा नायला मैदेरबो फैयो जाहैदों सम गणेश बाबा फैयो जाहैदों लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव दैमा दङ ओरैनो दलं दङ दैबो दङ गुनलेले भिउआथ' मोजां आं बेलेगनि मबाइलजोंसो लादों आरो ना लोगोफोर बिनानावनि मबाइलजोंसो लादों आङो भिडिअखौ माने केमेराया बेना मोजांसिन जानायखाय आं बिनिजों लादों आंनाथ' बुंनोनो नाङा मा बुंनो थार्ड क्लास रेडमि 7 लोगोफोर दाथ' आंनिजों खेबनांगौबा नोंसोर जिबायदि कुवालिटि नुदों बिदि नुखानाय नङामोन आरो ना बिराद साबि खोमाग्रा थांसै नोंसोर' एसे हाब्रु बारियाव माबोरै फैनो हानाय नोंसोरलाय
जों बाइकजों फैयो एसे आबुरबारियाव लामानि हालोद गोनां नै दिनाव गदो ओमफ्राय बेरायना माबायदि मोनखो मोजां मोनदों गाज्रि मोनदों बेरायनानै मोजां मोनासै मानो होनबा जों फैदोंमोन फैनानै सान्दुं दुंगोन आसा खालामना फैदोंमोन ओमफ्राय सान्दुं दुङासै खर'आ बारा मोजां नुवासै जास्ट एसे मोजां नुदों बेखौ जों दा ल'ब बानायसै फेसबुकफोराव गायबानो जाबाय बिथां बसुमतारीनि फेसबुक आइडियाव मा नामा ना फेसबुक नामा आरो आरबि जायला माबायाव इन्सटाग्राम खनसेनि गेवनाय हिसाबै देना नाय लों एवदों आरो फाग्लासो नै हाब्रु गोजा आरोना लोगोफोर लामायानो नायथाव जाथारा साइकेल लाबावदो बेयावनो बिसोर बा थाबायनानै बावबाय आरोना नोंसोर नै माबाया ब्रिजआ जोंना ब्रिज जेनलाबनि जाय जाय फैनो कमेन्ट खालामबानो जाबायना जों लाबगोन देन्जार जाहैदों माने दायो अखा हानाय ना दहाय जों फैनाय टाइमाव मा होनो बेखौ अखा हाबायना सान्दुं दुंनायबा ओरैबायदि जोंखायो माने 3टासोआव फै 4टासोआव मानास नेसनेल पार्कनि बैयावनो आरो दा मानास नेसनेल पार्कनि माने बियो जोंनि ओरै साइडनि ग्रासलेण्ड जोंनि नङा गेदेराना एसे माबा खालामबा इयाव डेन्जारसो जासिगोन फैनो एसे माबा खालामनो हागोन आरो ना कमेन्ट बक्सफोराव कमेन्ट खालामना हो लाबोगोन दे जोङो सिन्था खालामनाङा नायनो गोसोब्ला आरोना लामानि कन्डिसनखौ नायनो हागोन नै माबायदि आथिंबो सेस जाजोब्बाय कलेज भिडिअ खालामनायथ' ना बिनानाव लांफै आंनिया माने आं बिनो हरसै बिनानावनो साइकेलजों थांग्रोनोसै जाहैबाय बिसोरो ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो बन्द' खालामनाय जाथ'बाय नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनगोन गाइस लाभ इउ अल बाय बाय थांदो मबाइल लाइसेन्ससो नैनि